Kau sana bilang dengan orang saya. माराजा मा खालामनाय जादों बेलाय माखौ एसेबां रंजानो ओंखारसोदों नोंनि हाबा नङा होमबा नोंनि हाबाखायनो एसे रंजादों बाज्ल'दोंब्रा आंनो आंनि हाबायाव मोसायाखै नोंसोसो आंनि हाबायाव मोसालायबावदों आरे मोसादोब्रा नोंबो अमा राजा ज' मोसानोसै दे नाव बेबायदि हाबायाव मोसानो मोनबाय थानाय खाबु मोनबाय थायाना नै बे अमा राजा थानायानो सिन्था खालामबावदों नामा राजायालाय आरोबाव हाबा जाबावगोन 10 बार 20 बार 30 बार माने थैजासिम हाबाखौनो खालामबाय थागोन जेसेबां जिउ दं एसेबां हिनजाव लाबोबाय थागोन मिन्थिबाय थफिराम मानसियालाय माबोरैलै थिग नंगौ नङालै थफिराम नोंलाय थफि गानबाय थाग्रा मानसियालाय मा मिथिगौ बेनिखायनो आं दाउट जायो नोंनाव खर'आव नोंना खानाय दंना गैया होननानै थफि गानबाय थाग्राखाय ओइ अमा राजा मानो बिदि बुङोब्रा अमा राजा नोंबो मोसादो अमा राजाखि मोसाया जाबाय मोसायो मालायनि हाबायावल' मोसायो साला गावनि हाबायाव मोसानांगौ दे मोसानोसै ओइ सिख्लाफोर थानायबा मोजां जागौमोनलै ओंखामसो जाहैदों नामाब्रा माथो सासे सिख्ला नुवाखैसैलै हाबायावलाय आंलाय बयनो थांजोब्बाय बे हरावलाय सोरथो थाबाबो थानो साइनासालि सेफायनायावलाय बाद दे होमबालाय मोसानोसै हारसिंनो आइया मा जाखो दे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो दे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो सिख्लाफोर मोसानि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया आइया आसोला सिख्लाफोरजोंसो ज' मोसालायबावो ए मालाबाबो सोलायनाय नंलालै मानसिया बिदिनो थासिगोन बियो गाव जादोंमोन दे मोसा दे रंजा हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि अमा राजा बिदिसो नोङो हा मोसाबायसो थादों बेयाव ओइ अमा राजा गावनि हाबायाव बिदि मोसानो लाजिया नामा नों गावनि हाबायाव मोसानो मोना होननानै अबावबा लिरनाय दङ नामा आजिखालिनि जुगा सोलायबाय मिथिबाय बिदि होननानै नों मोसानायावल' मुखुब जाना थाबाय थागोन नामा मोसायाबालाय माथो खामानि मावनांगौ आहालाय हाबायाव हौवा गोदानफोरा जेबो मावखाया दा हाबायानो जोबाखै गाबोनहालागि दंबावो आलासिफोरखौ गामिनि मानसिफोरखौ मोजाङै जाहोनांगौ लोंहोफिननांगौ बेफोरखौ खबर गैया आरो नों बेयाव मोसाबाय थादों बाल'बाय थादों सेंग्रा गोरलै बायदि मोनबावदों नामा नों गावखौनो आं देरबाय आरो दानो बोरायबाय आरो आंखौ बिदि होननानै रायनो हिनजाव लाबोनो हालायलायनायानो बोरायाखै जाहैबाय दाय मा मावनांगौ खिन्था आंखौ आंनि हाबायाव दारायलै बेलेग दिनाव रायबाबो हिनजावखौथ' मोजांखौथ' लाबोनो रोंखायानोसै आरो मोसाबावदोंसो ओइ फसायाखैबा आरो सासे लाबोबावगोनब्रा आयै आयौ बिदि होनबावनो लाजियासै नोङो जल्दि आलासिफोरखौ मानसिफोरखौ एसे खबर लाहैथां माबार ओइ बे हिनजावखौ लाबोनायनिफ्रायनो जा खामानि मावबाय थानांबायलै आं एसे एनै आला हाबा जाबा खामानि मावनांगौ नामाब्रा हाबा जायाबानो साबसिन जागौमोनलै दालाय माथो खालामनो माराजा नों हाबा जाबाय जेब्ला एसेबाबोथ' मावखानांसिगोनखा उफायथ' गैया बेनोथ' जाबायलै सेंग्रा बैसोआनो मोजांमोनलै दे अमा राजा मोसानो लाखा दिनैनो गाबोननिफ्रायथ' नों बोराय जाखासिगोन दाहालागिथ' नों सेंग्रायैनो दं देसुन गाबोननिफ्रायसो बोराय जासिगोन नों नङा होमबा नैबे अमा राजा मालाबाबो बोराया सानाव सानसे फुथलाफोर बायदि जिरायबाय थानानै मानसिफोरनि फैनायखौ नायबाय थानानै खिथुफोरानो साजोबलायबाय आंना जिराय साला आरो दा खामानि मावनो होबावदों मावालां गावनि हाबायावनो गावनो मावनांगौ नामा दाय सोमस्रि सनाखौनो फन हरनि आं खेबसे माबायदि दं बियो हेलौ सोमस्रि सना जाखो अमा राजा ओइ बुमर' नोंलाय सोमस्रिनि फनखौलाय बोरै मोनखो नैबे बुमर'खौलाय नोंलाय मा फात्ता मोननोब्रा अमा राजा आं थांगासिनो दङ बहा दं नोंसोर बहा दङ फै मस्ट वेलकाम अमा राजा नों साला आं साननैसो सोमस्रिजों मा गैफाया नों बेयाव सोमस्रि लाइन लानो नागिरदों हा नोंखौ गारनायाव गैयालां गारनो हागोनब्रा उनावहाय सिगाङावथ' हमग्रो मानसिखौ ओमफ्राय गार आरो आंबो हमजाग्रा मानसि नङा माथो नोंजों अमा राजानि फन नामा दानना होहाय बाल बिजोंलाय मानो रायलायदों हाफांबो दं नामा थारमाने बिसोर बयबो ज' दङ सानसे गाबदोंदां आरो आंहालाय बेखौ माबा माबि सानदों दा नोंसोर सोर दं आं आरो सोमस्रिल' रावबो गैया ओमफ्राय दा नों बमर' साला इसेबां गोहो गैया नों आं थासान्दियाव सोमस्रिखौ सोरबा सेंग्रा लाइनल' मारिलाय बेखौ आं खांख्राइ बाथोन बायदि देफ्लेयाबा आंनि नामाबो अमा राजा नङा अके नायनोसै मा खालामो खालामबाय थाबानो जाबाय अल दा बेस्ट अमा राजा अल दा बेस्ट होनलायबावदों आंखौ ओइ बमर' हेलौ बमर' ओइ हेलौ आला सुवा दा दाननासो होबाय मा अमा राजाया मा होनहरखो
बे अमा राजायालाय माथो बुंनो डायलगाल'सो गिदिर गिदिर जेबो खामानि गैया सानसेखौबो नांगौ जायो हांग्रे मुन्दिखौबो नांगौ जायो मा होनबावनो आरो बेखौलाय नालाय हनै दंबावो आरो सोमजिखौबो माबा उल्था फुल्था जानासो उन्दुजना दं मानसिफ्रानो मा जाबावगोनथाय आं रोंलाहाय दिनैखौ हिनजाव मानसिफोरनालाबाथाय एसेबां दावखैखै एमावा बमब्र मा होनो नों खोनायाखै बायदि मोनदों नामा गोबालायबावबाय बाब दासो थुखैना लाबथारबायमोन आं र' बाल्थिंखौनो लायफिनथारनोसै आं लाय दुमफसना फेदो नामा गोबादैयाबो देन्जार गोदै मोदोमलायलाय माथो दुमफाव नोंखौ होथारनि आंखौ एदावबाय थादोंना नों र' दुमफाव नै बाल्थिङा बेयावनो गोबादो दे ओमफ्राय बोरो नारजि बुदाङालाय माथो दाबो सफैया नारें फिथाइ लायनो थांनायाबो दाबो सफैला मा जाखोथाय ओइ दुमफाव एसेबो मोजां मोनथाराखै नामा नोंलाय आयौ थावख्रि गिदिंनाय बायदि गिदिंजोब्बाय खर'आ हाबाबलै हाबाब आयदै लोंथारला आं दिनैनिफ्राय रावजोंबो लोङा नों दुमफाव मिथिबाय आंजोंल' लों दे आंजों लोंबा नों फेनाय नङा नोंखौ गारलाय र' एसे राखांगोरनि आं ओमफ्राय मानसिफ्रालाय मानो उल्था फुल्था जाजोबखो उन्दुनायालाय एसे सिदा उन्दु दे नै दा सासेया दावराव जाबाय थाबा सिरि मोननानै दा गाबफिनलायगोनसो बावगारनाया गोरलै मोनबा बावगारगौमोन दुमफाव नोंबो गोबाथ'नालाय मा एसे कन्ट्रल खालामदो बेनिफ्राय बमब्र नोंबो सिरि था आंबो सिरि थानोसै दा बियो रायलायबाय थानाय खोनाबा आरो मेथाइ खनबाय थालायगोनसो बियो उन्दुनोसैलै आं मा जाबाय थासोलै दुनियाया आं उन्दुनो मोनबानो जाबाय सानसे मेंबालाय खिथु सिथु साजोब्बाय साला जिरायनो हौवा गोदान जानांगौबा जारलासो माथो लाइटफोराबो मासे स्रां स्रांलाय लाइटखौबो खोमोनसै र' साला दासो मोजाङै उन्दुनो मोनसिगोनलै साला दावराव दावसि बे हाबाफोराबो मासे दावरावब्रा सोरलाय सोरलाय नङा मा मानसिखौ नुवाबो मा मानसिखौ नुवाखैलै र' लाइटखौ लगायनो हैनि आं सेस गैला हराव नुलायलायो मारै जाखो गोसोम बाने एथ' गोसोम जायोना हराव नुलायलायो सोरानो गोसोम दानानै हरखाबायलै आंलाय मा खालामनो हानांगौ आं गुस्लाय होनो हागोन नामा गावनि मोदोमखौ साला एसे गोसोम ना बरफआवसो नुगोन नोंखौ बरफआवसो दानो बरफ हादोराव बरफनि बिबारसो नोङो मिथिबाय मोजांसो दा नों गोग्गानासो लानांगौ दा बरफआव नुलायनाय बिबारखौ लाबोनो हादों होननानै गोसोमबानो गोसोम जालायोना मानसिखौ दांग्रोमाबो मोननाय नङा हराव आयौ सोरखौबा गुब सोबाना खारबाबो नोंखौ फाथाखौनो मोननाय नङा खाथियाव गसंना थाबाबो नोंखौ नुनाय नङा ओरैबायदि गोसोम सेसखासैलै मा जाबावगोनलै हराव नुलायलायो हिनजाव ओमफ्राय आंनि बिसिनायाव मा मोनदों नों मा मोनदों आंनि बिसिनायाव जों हौवा हिनजाव जाबाय नालाय मोनसे बिसिनायावनो थाखानांसिगोनखा बेखौनो सोंलायलायबाय आरो सोरखौ नालाय नों आंनि हिनजाव होननानै माफोर मोनदों नों आंनि हिनजाव होननानै जलदि थां नों बेलेगाव उन्दुसै मा फाग्ला खोथा बुंनाय जादों नोंलाय खर'आनो जेबो गैया नामा गावहानि हिनजाव खालामनो होनना लाबोबाय रायजोनि सिगाङाव हाबा खालामबाय आरो दा नोङो आंखौ बिदिसो होनबावदों होमबाबो नों आंनि हिनजाव नङा अबेसे आंनो लाबोदों लाबोनायालाय बिराद गिदिर जारला खालामना लाबायलै नों अमा राजा दुगायावनो होमबाबो बे गोसोम हिनजावजों थाबायलां मा एसे गोसोम हराव नुलायलायो आयौ बरफनि बिबारसो जामारबायलै